गोदान बोसोरनि मुङाव पिकनिक जाफैलादों नै नायद' नै मा खालामदों दाउ खासि ना नै ओरै सामब्राम हागासिनो दं नै ओरै नेग्राफोर माला मोनो ना नेदोंसो नै बाव लाब्रा ओमफ्राय नै बाव नारजिजों अमा नै बे नारजि फान्थाव भाजा संगोन नै बेखौ नै ओरै दाउ खासि मासेबाव नै ओरै दुगैगासिनो दं माखासे मानसिफ्रा नै ओरै मोसानो हमहांबाय नै बियो आंनि फिसाजो नै गाबदों आयै मा नानि बिमा लाफैद' नै आर्लिन